guys. Bisa maya bro? Bisa maya? Kakak ada babu? Kakak ada? Ada? Kakak ada? Buji mana? Game. Logofor, logofor logofor dongbawo nोंसोरो आङो नै लोगोफोर इयाव मन्दिर मोनसे गावनो होफिनबाय लोगोफोर फाइनालि मोनफैबाय माबाजों मा होनो सोरखार जागोन दे ना थाबनो जाम्बा जाबायदि नोंबो लोगोफोर दाना थांफिननोसै आरो माले Hadi sen जाबाय ने
잠시만. 아야, 요거 아르 사티 부자. 오케이. 마무리. Pakai dia mem. मिठाना जाहैबाय बिटिसि सेक्रेटारि 가져오세요. 락합시다. Jangan biduan ni bahaya mama dah dengar.